अनगायै आंनो गुबुन हाखौनो नाङा नोंनि थाखाय साबसिन जानो हानाय जों बिदा फंबाया बुलायनो सिलायो बायरा मानसिया फैनानै जोंनि गेजेराव हाबसनफैनो नाङा नों बुजिगौ ना बेसेदि गोथार अननाया बियो सासे IPS अफिसार जेराव हिन्जाव माहारिखौ सनमान होयो बेयाव इसोराबो रंजायोनो बिनि थाखायनो हिन्जाव माहारिखौ सनमान होनो सोलों आरबि फिल्मनि बेनाराव दिहुनजानाय देग्लायनि रोदा मुंनि आबुं बर' सावथुनखौ फैगौ 9 सेप्तेम्बराव प्रिमियार श'खौ रामफलबिल रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथाराव दिन्थिनो थाखाय लाहार फाहार मोजां खनसे खोन्थाहोबाय माने बे खामानिया जाखाबाय आं नोंनाव सोङाखै खोन्थादोंसो फैसा नांगौबा लांफै आरो जुदि नाङाबा बयजोंबो मिथिसार जानाय एबा अनसायजानाय रिया ब्रह्मनि देग्लायनि 2023 मायथाइयाव गोदानै सेबखांजानाय गोदान आबुं बर' सावथुनखौ गुबुन गुबुन बोसोराव दिन्थिफुंनाय बादिनो देग्लायबो बिथांनिनो आरबि फिल्मनि बेनाराव ओंखारनो गोनां गोदान बर' रोदा मुंनि आबुं सावथुनखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिल रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथाराव दिन्थिनो थाखाय फैगौ बोहैथि दाननि 9 सेप्तेम्बर खालाराव दिन्थिनो लाहार फाहार खालामनाय जाबाय बेनिनो दिनै रोदा मुंनि आबुं सावथुनखौ दिन्थिनो थाखाय बानजाय आफादजों लोगोसे रामफलबिल दखला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्म बिथांनि बाहागो लानायाव लाइ खुन्थिया गायसननाय जायो बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव बानजाय आफादनि आफादगिरि बिजित बसुमतारी आरो रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्म बिथांमोना माखासे गोनां गोनां बाथ्राफोरखौ खौरांनि गेजेरजों फोरमायना होयो बे हाखौ नाङा सार बे हानि अनगा गुबुन हाखौ नायोब्ला दानो मेनेज खालामनो हागोन आं सार बे हानि अनगायै आंनो गुबुन हाखौनो नाङा दिनै ओरैबायदि समबो सफैबाय न' थानानैबो जों सानैजों बारि खनायावसो लोगो हमलायलायनांगौ जानानै फैबाय आदा आबौ फैबाय बे आरो सोर जालायखो बियो सासे IPS अफिसार जेराव हिन्जाव माहारिखौ सनमान होयो बेयाव इसोराबो रंजायोनो बिनि थाखायनो हिन्जाव माहारिखौ सनमान होनो सोलों नङाब्ला नोंनि गासिबो मावनो लानाय खामानिया फेलें जाजोबगोन बे सिङाव थानाय हानि अनारासो बै हानि अनारा आं नोंनो मान नांगौ नोंनि थाखाय साबसिन जानो हानाय जों बिदा फंबाया बुलायनो सिलायो बायरा मानसिया फैनानै जोंनि गेजेराव हाबसनफैनो नाङा हरखाबै गोमोनो हमनोसै गोसोनि राव गावजों गाव फोरमायलायनो हाया मोनसे खामानि माव हाखौ माबोरै फाननांगौ बेखौ आं नायगोन हे सोर बेफोरबायदि गोथार खामानिखौ आंनि आखाइजों मानो मावहोबाय थायो मोजां खनसे खोन्थाहोबाय माने बे खामानिया जाखाबाय आं नोंनाव सोङाखै खोन्थादोंसो फैसा नांगौबा लांफै आरो जुदि नाङाबा जोंनि आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानो गोनां देग्लाय 2023 मायथाइनि रोदा मुंनि जे आबुं बर' सावथुन बेखौ फैगौ 9 सेप्तेम्बर 2023 अक्ट'खालि जोंनि रामफलबिल दखरानि सिङाव थानाय रुपनाथ ब्रह्म गोसोखां फोथार रामफलबिलाव सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों प्रिमियार श' काम आर्टिस्ट नाइट एबा दिन्थिफुंजेननाय बे हाबाफारिखौ थि खालामनाय जाबाय आरो बे हाबाफारिखौनो मोजाङै मोजां जाफुंसारनायाव बा जोङो सान्दुं अखानिफ्राय जोङो रैखा मोननांगौनि थाखाय मोनसे मोजां टेन्ट हाउस बेबायदि टेन्ट जोङो लुनो नागिरदों दा बेनिनो दिनै जाहा गाहाय खुन्थिया गायसनजेननाय हाबाफारि दा बेहाय जोङो रायजो राजाफोरखौ खावलायहरनो लुबैदों जिहेतु आरबि फिल्म प्रडाक्शना गोबां खरसा बाहायनानै बा गोबां रां बाहायनानै जोंनो मोजां थांनाय 5-6 बोसोरावहाय मोजां बेबायदि आबुं बर' सावथुन होबोबाय जों आसा खालामदों मिजिं खालामदों देग्लायबो बिथांनि प्रडाक्शनजों जे दिहुनजानो गोनां रोदा आबुं सावथुना मोनसे मोजां
रायजो राजानि अनसायनाय मोनगोन एबा जोंनि बर' सावथुनखौ जौगानायाव दावगानायावहाय आगानसे आरोबाव माने स्टेप मोनसे आरोबाव जोङो दावगानो हागोन आरो बे सावथुननि गेजेरजों जोंनि समाजाव बा जोंनि जाथियाव मोनसे सोलोंनो गोनां लेसन एबा माबा मोनसे मोजां मेसेज जोङो मोननो हागोन बेखौ आसा खालामदों। दा बेखायनो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोर बयखौबो जोङो लैहोर लैहोर फैनानै बै सानखालिल' नङा जोंनि गुबुन गुबुन बर'नि जे सावथुनफोर जायफोरा गावनि निजे फैसाखौ बाहायनानै दिनै गुबुन गुबुन सावथुन दिहुनगासिनो दङ बे सावथुनखौ जोङो अनसायनो थाखाय बेखौ जोङो नायनानै बा जोङो थुलुंगा होनो थाखाय जोंनि रायजो राजाफोरखौ खावलायदों। खारन जोङो जोंनि सिनेमाखौ जोंनि बर' मानसियानो नायाब्ला बा जोङो जखायसेल' जोङो बर'फोरानो जुदि जोंनि सिनेमाफोरखौ नायनानै जोङो थुलुंगा होलायाबा इयुनाव जोंनि गेजेराव जे सोरबा डाइरेक्टरा बा सोरबा प्रडिउसारा सिनेमा बानायनो ओंखारबोगोन बेवहाय जुदि एसे एनै प्रफिट मोनाबा बा जोंनि रायजो राजाफोरनि सहयोग मोनाबा जों बेखौ साननो हाया। बेखायनो जोङो जाय जेरावखि थाया मानो जोङो बोसोरावसो जोंहा जिहुथे बेबायदि मार्केटाहाय फुजा सिजेन बा नैबिदि सिजेनावसो जायो हिसाबै देग्लाय जाखिनि सिनेमाफोर ओंखारगोन आरो जर'खायै जोंनि नैबे आरबि फिल्म प्रडाक्सनजों दिहुनजानो गोनां रोदा सावथुनखौ बयबो अनसायफैगोन नायफैगोन जोङो बेखिनिखौ आसा खालामबाय। जोबोद गोजोननायजों नोंथांमोन बयनिसिमबो फोरमायनो नाजादों जे आरबि फिल्म प्रडाक्सनजों दिहुनजानाय रोदा फिसार फिल्म बे रोदा फिसार फिल्मखौ गिबि दिन्थिनाय एबा प्रिमियार श' बेखौहाय जोंनि नैबे रामफलबिलाव थानाय रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल फिल्डआव खुंफुंनो थाखाय साखाफारा जानाय जाबाय फैगौ 9 सेप्तेम्बर अक्ट'खालि आरो बेनिनो गाहाय खुन्थिया गायसननाय दिनैनि बे गोथार दिनाव जों बेखौ खालामबाय। बेवहाय जों आसा खालामदों बिथां रिया ब्रह्मनि बिथांजों दिहुनजानाय बियो 6थि जानांगौ। बिथाङा गोबां बोसोर बोसोर दिहुनबोबाय बियो 6थि खेबनि थाखाय बिथांनि नाजानायाव दिहुनजानाय आबुं बर' फिसार फिल्म बियो आं आसा खालामदों बियो रायजो राजानि अनसायनायखौ मोनगोन। थांनाय समफोरनि जेसेबां बिथाङा दिहुनबोदों गासिबो मोनसे जाफुंसारनाय आरो रायजो राजानि अनसायनायखौ मोनबोदों। थिग बिदिनो देग्लायनि जानो गोनां जे रोदा बेबो निस्सय रायजो राजाफोरनि अनसायनायखौ मोनगोन। दा बेखायनो जोङो खावलायगोन जे फैगौ 9 सेप्तेम्बर अक्ट'खालि नैबेहाय जों दिन्थिनो लानाय बे रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल फिल्डआव बयबो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बेखौ अनसायफैयो सापर्ट खालामो आं बेखौ रायजो राजाफोरनिसिम खावलायहरबाय। सावथुन नायगिरि साफ्रोम राजाफोरनिसिम नैबे नायनायनि सुबिदाया माबायदि? बेवहाय बयनिबो थाखाय जोङो बयखौबो इनभाइट खालामदों आरो बेवहाय जोंनि बर' सावथुन मुलुगनि खान्थि बायदि फल' खालामनानै बेवहाय ओरैनो देखायनो हानायनि केपासिटि दंमोनबाबो खिन्थु बेखौ खालामनाय जायाखै। बाहाय माखासे माबानि जोङो भिसानि खान्थि बायदियै थांनानै बेखौ टिकेट सिस्टेमाव देखायनाय जागोन आरो बयनिबो नायनायनि सुबिदा जानायनि थाखाय जों मोननै केटागरि खालामनो नागिरदों। मोनसे फार्स्ट क्लास केटागरि थागोन आरो सेकेन्ड क्लास केटागरि थागोन। दा बिनि थाखाय जोङो बयनिबो नायनायनि सुबिदानि थाखाय जों रेडि खालामनो नागिरदों। प्रिमियार श'जों लोगोसे मा मा हाबाफारि लाफादेरनाय जादों सार? गुबुन गुबुन बोसोराव जेरै खालामबोदों प्रिमियार श' दिन्थिनाय सिगां माखासे एन्टारटेनमेन्ट हाबाफारि लाबोनाय जाबाय थादों। बे एखे हाबाफारिखौनो देग्लायबो लागोन। माखासे मोसानाय आरो फेस्ला दिन्थिफुंनाय हाबाफारिफोर दङ। बेखिनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बे प्रिमियार श'आ गाजा गोमजायैनो खुंफुंजागोन। नैबे दिन्थिनो गोनां जे प्रिमियार श' बेहाय गुबुन गुबुन आर्टिस्टफोरबो बाहागो लाफैगोन नामा सार? दा बेखौ जों कन्डाक्ट कमिटि हिसाबै डिटेल्सखौ जों दासिमाव मोनथ'वाखै। आरबि फिल्म प्रडाक्सननि बिगोमा मानगोनां मुस्रिमा रिया ब्रह्म बिथाङा गाव माखासे सेलेक्ट खालामनानै आर्टिस्ट लाबोनायनि खोथाखौ बुंदों। बे फाइनाल लिस्टखौ जों दासिम मोनथ'नाय जायाखै। बिनिफ्राय गावनि फिल्म प्रडाक्सनाव थानाय जेफोर आर्टिस्टफोर एक्टर एक्ट्रिसफोर बिथांमोनाथ' थाखागोनानो आरो हागौमानि बिथांमोना टाइमखौ एडजास्ट खालामनानै जाखिनि एडजास्ट खालामनानै सोनो हायो बे मथे बिथाङा इनभाइट खालामनायनि खोथाखौ होदों। सावथुन नायगिरि सासे सुबुंनि थाखाय बेसेबांखिनि टिकेट लानाय जागोन? बेखौ फोरमायनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। बेवहाय आं दहाय बुंनाय बायदि मोननै केटागरि खालामनाय जादों। फार्स्ट क्लास मोनसे सेकेन्ड क्लास मोनसे। दा फार्स्ट क्लासाव जों थि खालामदों 150 रां आरो सेकेन्ड क्लासनि थाखाय 100 रां। बे मोननै केटागरिनि टिकेटनि बेसेना बेनो 150 आरो 100 रां। गोजोनथाव खौरां
बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन